गाइस आं दायो रङियायाव दङ। रङिया स्टेशननिफ्राय बारा गोजान लाया 2-3 मिनिटसो लागोन। गामिखौ आं खोन्थाथ'ला भुटान रड तामुलपुर ओरै थांनाय लाइनावनो नोंथांमोना मिथिखागोन जुदि तामुलपुर ओरै थांनाय लाइनखौ बुङोब्ला। लोगोसे आं बेखौ बुंनो सानदों जोंनि आफानि जोनोम जायगाया बेनो रङिया, बेवहायनो जोनोम जादों जोंनि आफाया, ओमफ्राय बेवहायनो देरदों, गोबाङानो गेदेर जादों जोंहा आफाया बेयावनो। बिनिफ्रायसो सिमोनसापुर थांदों, सिमोनसापुरनिफ्रायसो सनितपुर डिस्ट्रिक्टआव फैदों आरो मिथिबायना। जोंहाना दाबो बेयाव न'आव दङ, जोंनि आदैमोन थायो बेवहाय। आं खोन्थानि खोथाखौ कि जोंहा आबौहा सानै बिदा फंबाय दंमोन खोथाया जाहैबाय बिराद टुइस्ट दं मिथिबायना। जोंहा आबौहा सानै मा दंमोन बिदा फंबाय दंमोन, ओमफ्राय जोंहा आबौआ न'आवनो बिदिनो खामानि मावोमोन, गोबां हा दंमोन जोंहा। बिनि गेजेरावहाय जोंहा आबौनि फंबाया रेलवे स्टेशनाव खामानि मावदोंमोन, बाट बेखौ जोंहा आबौआ मावहोआखै होनना बुंदों। मानो होनोबा न'आव हा दं नालाय, न'नि खामानिखौनो मावनो थिननानै बेखौ मावहोआसै। बिनि गेजेराव गाव जाय हिन्जावखौ लादोंमोन, माने जोंहा आबैखौ मिथिबायना, जाय हिन्जावखौ लादोंमोन जोंहा आबैखौ लाबोदोंमोन आरोना आबौआ, बेनि बिनानाव खौनो जोंहा आबौआ गावनि फंबायनो होफैबाय। होमबा माने मा जाखो, बिजावजालि जालायबाय नङा होमबा। दायो सानैबो बिब' बिनानाव असेखा, एखेबारे असेखा दै, बाट माने मा जाबाय बिजावजालि जाबाय आरो। दा आङो रङिया स्टेशनाव दङ, दायो आङो जाय न'खि बेयाव नङा, बेनि बैथिंजाय बै साइडआवनो, बे सेरावनो माने नांजाबखानाय आरोना। बिदा फंबाय बिसोरबो साथाममोन, बिनि गेजेराव बेखौ रानलायनानैसो लादों नालाय। ओमफ्राय जोंहा आबै आबौमोनहा, जोंहा आबौनिया बिदा फंबाय सानैमोन, दा बिसोरनि फिसालाफोरा बिदा फंबाय साथाम जालांबाय, स' रानलायनानै लालायबाय आरो। स' ओइथिंजायबो जोंहा आदै देरसिन दङ, ओमफ्राय बेयो जोंहा आदै गेजेर, ओमफ्राय दायो जोंहा सासे आदै दंबावोमोन, माने प्रमद होनना बुंनाय, बियो दायो रुंसारि जालांबाय बेमारनि थाखायनो। दायो बेयाव गैया, दा आबैया बेयाव थायो, बेयाव फैया बियो। दा एसे एनै बेजों जोङो मोगा मोगि लालायनोसै, रायलायलायनोसै जोंहा आबैजों, मिथिबायना गाइस। थांनोसै दायोहाय अबेखौ ओंहो, आं माने मोनसे भिडिअ बानायदों जों आबैखौ लोगो हमनायनि। बे जाबाय आदै सासेनि माने आदै गेदेरनि, जोंहा आबौनि फंबायनि फिसाला देरसिन। मोजां नुदोंना, मैयासो बायना लाबोदों बेखौ बासुगावनिफ्राय। आं दिनै नोंसोरखौ गासैखौबो जोंनि रङियानि गासैबो फेमिलि सोद्रोमाफोरखौ देखायगोन। हांसोआ नै गोजां बोथोरावबाबो गोजांनो रोङा, बिसोरनो माबायदि गोहो होयो। जों दाबायदियाव बे फुङाव दैयावनो जुदि आथिं होनांगौमोनबाथ' थनथ्र'नानै सेस जाखागोन बे। अब्लाबो मागो दमासि समाव दुगैबावगोनसो, दाथ' दुगैबावगोनसो। बेखौ मोजां नुना नुवाखै, आं बुखुनोसै नामाथाय बेखौ बुखुबाथाय माबायदि नुगोन, आंखौ बिदि नुगोन आरोना। आं बेखौ बुखुबाय, मोजां नुनाय नङा साननानै नोंसोरखौ, बाट मोजां नुदोंमोनबा बुंबानो जाबाय। नेक्स्ट टाइमाव आं बेखौ गाननानै भिडिअ बानायगोन, मिथिबायना। जेखियानो जाया मानो दायो आङो आबैनि न'आव फैबाय, आबैया बेयाव थायो हारसिङैनो। बेखौ बैयाव न'आव लेंबाबो थाङा इयो। बे जाबाय बारि, बे जाबाय न'आथ' बेयाव मोजां मोजां गोजा, बाट बेयाव हारसिङै थायो जोंहा आबैया, बेयावहाय हारसिङै थायो। गय बारि ज्रोम ज्रोम दङ। मेगन मोदैजों खखाबावनो मोनसे सिथर जादों आंहा। ओमफ्राय मैया हराव मा जानायमोन? जिबौ? बै न' हाफोरालाय माबोरै आया साथिफोराबो मा हायाना बेजों हाबगोनथ' आरो बिदिबालाय। ओइ बिसिनावनोमोन जिबौआ? बेना नांखाया ना मा जाखो? नांखाया ना मा जाखो? माया? कारेन्टखौ? नांगौ, होथ'वाखै। बेजों जिबौ हाबगोनथ' आरो नैबे माबाफ्रानो। बेराफ्रानो नांथाया। नै गोथि बुथन दङ न', गायफोरखौ हेथेनासो लादों आं। लोगोफोर, बेबायदिनो आं आबैजों गोबां बाथ्रा रायलायबाय, थानाय जानाय लोंनाय गासिबनिबो बाथ्रा रायलायजोब्बाय, आरो न' बांनि सायावबो रायलायबाय। बे न' बायला जिला जिथा
लोगोफोर आबैया बेवहायबो थाबाय थानो मोजां मोनो। बैयावहाय फाक्का न' दङ, फिसाला सानै एफा मोजां न' लुदों, अब्लाबो बे बेवहाय थाङा। मानो होनोब्ला आबैया जुमाय लोंनो बिराद मोजां मोनो आरो बिसोर आदै सानैया जुमाय लोंनायखौ सुखुवा, जुमाय होआ, बिनि थाखायनो बे बेवहाय मोजां मोनो थानो। आङो नोंनो जुमाय लोंनो होलांनो नागिरदों 1 थाखा। जुमाय लोंना मायो जायखिया एसेबां बारा जुमाय लोंबाय थानाङा आबै मिथिबायना, एसेबां बारा जुमाय लोंनाङा। खेबबो ओरैजाय देखायफै आबैखौ। बेनो आबैया जोंहा आबै माने जोंहा बाबानि बिमानि बिनानाव, बेबो सानैबो दा बिजावजालिसो जाहैबाय आरो, बाट सानैबो बिब' बिनानाव असेखा मिथिबायना। आबैया बेयावनो थायो, बाट न'आथ' बेयाव मोजां मोजां दङ, आबैया बेयाव थानो मोजां मोनो खोमा, बेबायदि आरोना। जाहाथे दा जिबौ हाबदों होनना बुंदोंमोन मैयाहाय हरावनो, हर गेजेरावनो। बेयावनो थायोबानो जायो दा आबै। आं बेयावनो दङ, नों जिथिया गाबज्रिबा होमबा आं बै समाव सिरि मोनाखै, इलाय राजाया आंखौ फोजाहैबाय। फोजाबाय, ओमफ्राय उनावहायसो आं सिरि मोनबाय। ओमफ्राय आंबो हरनि बेसेबांबायावसो उन्दुखादोंमोन, ओमफ्राय दा मेगन मोदै नों 3थासोआवसो फोजाहैदों खोमा, 3थासो ना मायाव? 12:30 ना? होमबा आं बे समाव उन्दुग्रामदोंसो ओरै सिदाला। बै समाव उन्दुजोबदोंसो। जिबौआ नैयावनो बे बिसिनायावनो मानलाबाय थाफैबाय। बै मुस्रिखौ सोंना लादोंमोन आं, मुस्रि सिङाव बोरै हाबखो, दा थांखो ना थाखो खिथादों। आंनि आंगो लोगोफोर, आं बेबायदिनो आबैजों गोबां सम रायलायबाय, 1 घन्टासो आं रायलायदों जानांगौ। आरो बिनि गेजेराव आं आबैजों बेबायदिनो बाथ्रा सावरायबाय थादों कि मानो नों बेयाव थायो। जुमाय लोंनाया बारा जोंना आबैना, ओंखायनो बेयाव थायो। होजोंहाय न'आव थानो सुखुवा, मानो होनोब्ला बेवहाय जुमाय होआब्ला आरो जुमाय लोंनाय नुयोब्ला आदैमोना रायो, बिनि थाखायनो बे बेयाव थानो मोजां मोनो, बेयाव थानानै जुमाय लोङो आरो। बे न'आ थांनाय बोसोर लुनायानो, बाट दायो सोलायगोन होनना बुंदों आबैया। आं बेबायदिनो गोबां बाथ्रा रायलायबाय। बे आबैया जोंनि आबैनि महरजों एखेयानो, बाट बियो गोजौसिन आरो, जोंना आबैया गाहाय एसे। जोंनि आबैया गोबां राफोद जुमाय लोंबाबो, बाट नैबे आबैनि आथिङा दायो माने गसंनो हाला जाबाय, थखन लानानैसो गसंनो गोनां जायो दायो। जुमाय लोंनानै माने ओरै आथिंखौ ख्रंख्रमना उन्दुयोना, बिनि थाखायनो बेबायदि जाबाय आरो, बे मोनसे बेमार जाबाय आरो। दायो एसे एनै जुमाय लोंनायखौबो खम खालामदो होनना बुंदों, बारा जुमाय लोङा होनना बुंदों। आं बिराद बारे बारे बुंबाय थादों। थांनाय बोसोरावबो आं आबैखौ बुंदोंमोन कि आबै नोङो होजोंहाय बिसोरजों मानो थाङा होननानै, बाट आबैया जुमाय लोंबाथाय खिलालाबायनो नागिरलाबायो, एखनबा हासुलाबायनो नागिरो, बिनि थाखायनो बियो बेयाव थानो मोजां मोनो। मानो होनबा बैयाव थायोब्ला रायजायो नालाय, ओंखायनो बियो जुमाय लोंनायखौथ' हुदाखौ गारनो हाया, स' बिनि थाखायनो बे बेयाव थायो आरो। आं बिराद बाथ्रा रायलायबाय आरो आबैजों, गोबां बाथ्रा। बेयाव मानो थाबाय थायो होननानै साननो हागौ कि नोंसोर बे न' बायला जिलाखौ मानो बेफोरबायदि दोन्दों, लुना मानो होआखै जुदि अनोब्ला, नङा होमब्ला? बे जाहोना जाहैबाय कि आबैया जुमाय लोंनाया बारा जाथारो नालाय, ओंखायनो फिसालाफोरनि बाथ्रा खोनाया नालाय रागा जोंनानै माने बेबायदि खालामना दोनदों आरो बिसोरो। दा आं आबैखौ बुंदों कि जुदि बिसोरो नायाब्ला नोङो हाखौ फानदो आबै, बेयाव नोंनाव 3 बिगा 2 बिगासो दङ, बेखौ फाननानै 1 बिगा फाननानै ओरैनो 30-40 लाखसो मोनखागोन। रङिया रेलवे स्टेसन खाथिथारावनो लोगोफोर, मिथिबायना? स' गोबां दाम बे हाया। नैबे टकन लानाय खोन्थादों आरो, बे टकनजोंनो थाबायनो हायो होननानै। स' बेनो कि ओमफ्राय आबैया बुंदों कि आंनि फिसाला सानैखौ आं अनो, बिनि थाखायनो आं फाना। ओमफ्राय ओंखाम जानाय लोंनायनि बेलायाव बुङोब्ला बिसोर होफैयो, बिसोर सानैबो आदै सानैबो माने बेलासियाव होफैनाय, फुङाव होनाय, बिसोर फाला बदल होफैयो। बेदर सेदर दङ नै। ओंखामखौनो जानो हाया आबैया, बेदराबो नै ओरैसो दङ। जोंना आबैया बिराद जुमाय लोङोलै। लोगोफोर, जुमाय लोंग्रा मानसिफ्रा खायफा खायफा ओंखाम जानो हाया आरो खायफा खायफा गोबां जानो हायो। आं आबैजों बिदाय लाबाय, दायो आं थांसिगोन। आं गुबुन गुबुन जोंनि न'खरनि माखासे सोद्रोमाफोरखौ देखायनो सानदों नोंसोरनो। स' आबैजों आं बेनो बिदाय लाबाय आरो दिनैनो आं रङियानिफ्राय थांखासिगोन। जोंहा सासे आबौ लोमजादों होनना बुंदों, जोंहा आइनि बिफा, स' बिसिनि न'आव आं थांगोन एबार। लोगोफोर, जोंनि भिडिअ बानायनायनि बेकग्राउन्डथिंजाय सासे मानसि नुनो मोन्दों। बे मानसिया अमा बुथारनो नागिरदों मागोनि। बेयावहाय आबैया थायो हारसिङै, बेयो गावनो बेयाव थायो आरोना, थानो मोजां मोनो। बेवहाय बे न' बिथा नालाय, बेवहायनो जोंहा
गोदोनिफ्रायनो न'खर खुंबोनाय बेनो न'थि बिथा बेनो जाबाय फार्स्ट गिबि न' बेयावनो बेनिफ्रायसो गावस्रालांजोबदों बयबो नङा होमबा दा जोंहाय जोङो न'खराव दङ सरि लोगोफोर बेकग्राउन्डआव अमा बुथारनाय नुबाय बेनो अमाया मागोनि बुथारदों होननानै बुंदों सरि गाइस सनिपुरनिफ्रायबो सनिपुराव थाहैनाय जाहोना बिनिफ्रायनो थांनाय आरो बैफ्राव न' लुना थानाय बिनिफ्रायनो थांजोबनाय बेनो मेन ओंखायनो आबैया बेखौ गारनो बादों आरो ना नालेंखर बाट फोसाबग्रा बारा गैया बेयाव माइ दलबसे गायग्रा दङ आं बुंदोंखि रावबो जुदि नायाब्ला बैखौ हाखौ एसेखिनिखौ फाननानै न' एसे मोजां लुनानै खामानि मावग्राबो लानो हायो बाट आजिखालि खामानि मावग्रा मोना नालाय बाट ओरैबायदि मानसिखौ लानो हायो कि जायफोर मानसिया फरायनो गोसो बाट बिनि न'खरनि मानसिफ्रा फोरोङाखै बा बैसोर गथ'फोरखौ लाबोनानै जाहोनाय लोंहोनायजों लोगोसे गावखौ नायनाय बिदि लानो हायो आरोना बेखौ टेनसन गैया बाट आबैया बेखौ लुबैयाखै फिसालाफोरखौ अनो ओंखायनो हाखौ फाननो नागिराखै इयो बाट दायो बे गेजेरावनो दं आरो अनलायनाया स' लोगोफोर आं न'कथिनि सोमोन्दै खोन्थाखांबाय बे न'कथिनि सोमोन्दै बेवहायनो जोंनि आफाया जोनोम जादोंमोन आरो बेवहायनो आबै आबौमोन बिदा फंबाय थायोमोन आरो बिनिफ्रायसो गुबुन गुबुन जायगायाव थांदों आरो सिमोनसापुरि सनितपुर ओजों आरो बे रङियावनोमोन आरो जोंनि न'आ मेन न'आ बिनिफ्रायसो गावस्रालांदों आरो मोनसे बाथ्रा लोगोफोर जोंनिया टाइटेला बेलेग बेलेग जों सिगाङावहाय बर'सोमोन बिनि उनावहाय जोंहा नार्जारी जाबाय आरो बिनि उनावहाय बिसोरहो दा गयारि लाबाय आरो लोगोफोर बियो शिबम बिनि मुङा शिबम गयारि नायदो आं नार्जारी जाबाय बिनिया गयारि जाबाय नङा होमबा जोंहा सिगाङावहाय बर'मोन बिनि उनावहाय गावबागाव नामखौ सोलायना लाबाय बेसा दा गयारि जोंहा दा नार्जारी दा मिथिया मानो सोलायना लालायखो आबैखौबो देखायबाय ओमफ्राय बिनि उनावहाय दायो शिबमखौबो देखायबाय शिबमनि बिमाजों आं दायो लोगो हमहैनोसै नैबे जाबाय जोंहा आदै बेंगानि हिन्जाव बिराद खस्थ' खामानि मावनानैनो बेसेबां न' लुबोबाय बियो बेसेरा ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा आदैनिफ्राय बांसिन मेनेजमेन्ट खालामगिरियानो बेनोखा बे न'खराव मादैयानो गासिबो खालामजोबो बेनो आदैयाबो खामायो रां खामायो बाट हेडआ जाहैबाय बेसो उल्टासो बेवहाय आदैखौ आं जकिंआव एदावनोसै देलायना आदै नोंखौ सिनायखागोन हाबा जाखानाय गारनानै बेनो जोंना आदैया नामा बिलिफां बाट बेखौ दायो बेंगा होननानै बुङो मानो होनबा बेना खोनाया बारा मिथिबायना बिनि थाखायनो दायो बेंगा होनना गाबज्रियो आरो बाट नाम मोजाङा जाबाय बिलिफां गयारि मिथिबायना लोगोफोर स' गोबां खस्थ' मावो बेबो दा अमा बुथारनो थांनो नागिरदों नोङो ना अमा दे नैबे जाबाय मादै देरसिन आरो आदैनि जोंहा आदै देरसिननि दं मोनसेलाय आङो दायो आदै गेदेरनि न'आव दङ मादै गेदेरखौ खोन्थाबाय दायो आङो बिनि फिसाला रनसायखौ नागिरगासिनो दङ एबार नुसिगोन आरो जोंहा राजा दासो सिखारदों ओंखायनो मोखांखौ देखायनो लाजिदों नै ब्रास होनो नागिरदों बियो लाजिबाय आंनिख्रुइबो जा मोदोम गिदिरखा गथ'आ एखेबारे मोदोम गोनांसिनथार रनसाय मासरुम बियो आदै किथिसरनि फिसालानि नाम बे आदै किथिसरा जाबाय देरसिन आदै बे रङियानिनो बे गोरान मासरुम बेखौ फोराननाय आरो सिङावहाय गोबां थफ्ला दङ बेखौ नोंथांमोन आं देखायनो नागिरदों बेनो थफ्लाया बे गोदान बानायबावदों ओइथिंजाय फारसे दंबावो न' बाट आं बे गोदान न'खौल' देखायनो नागिरदोंनो नै गोदान जाबायनो बे जाबाय आदै देरसिन बे रङियानि जोंना आदैया बेनो गोबां खामानि मावो बियो आं दानि देखायबायना रनसाय मासरुम रनसाया बिनि फिसाला ओमफ्राय दहायबो देखांबाय राजाखौ आङो स' दायो नै लांनो नागिरदों बेखौनो मासरुमखौनो हैनो नागिरदों दा थांनो नागिरदों मानसिया बिराद बिजि न'खाय फुंजानि खारसिनलाय एखेबारे दे होमबालाय आदै थांबानो जाबाय नैबे आनि ओमफ्राय नैबे आदै साहा लोंदों नालेंखर लादु नामा जाहैबाय बेनि आनिना सादना डिग्री कमप्लिट खालामबाय ना डिग्री कमप्लिट खालामनानै दं दायो मिथिबायना दा बिसिनाव दं आङो दायो आङो लादु जादों लाखांबाय बेखौबो लाखांबाय बेहाथ' ब्रास होनोसै समावमोन है नै हानो
मागो हेपि मागो टु इउ गाइस गासिनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय हेपि मागोनि थाखाय मागो फोरबोनि थाखाय मोजाङै बयबो रंजा बाजायै बेदर जा फिथा जा मा होनदों मा बेलाय होना बे So guys, tata, bye bye.